प्रमोद बर'आ शान्ति लाबोगोन होनना बुंदोंमोन ना जोंनि बर' हारिया गासैबो शान्ति जाजोबगोन बर' हारियावहा नंगौना नङा रायजोफोर शान्तिया दा मा जागासिनो दा पुरा बर'फोरा बर' रायजो राजाफोरा शान्तियाव दं ना जेंनायाव गोलैनानै दङ नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थालाय नंगौना नङा नोंथांमोना कमेन्ट खालामलाय आंखो डाइरेक्ट टु डाइरेक्ट कमेन्ट खालाम रायजोफोर मिथिबाय दा मा प्रमोद बर'आ गेदेर जानानै गेदेर गोलाव जानानै जोंनि बर' हारिखौ मा खालामगासिनो दायो शान्तियाव दोनगासिनो ना मा खालामगासिनो नोंथांमोननिफ्राय आं कुइसन सोंदो रायजोफोर नोंथांमोना मा बुङो खोन्थाहर मिथिबायना रागा जोङो दुखु जायो दिनै जोंनि बर' हारियाव नै बेफोरबायदि खर' पेट्रल लुलायलायनानै गावनि देहाखौ गावनि जिउखौ फोजोबस्रांनो नागिरलायनाय दिनैसिम बेबायदि जानानै दङ जोंनि बर' हारियाव माबायदि बियो प्रमोद बर'आ जेनेबा माबायदि माने मा आखलनि मानसि आरो मा आखुनि मानसि मा सानो इयो गावखौनो गाव नंगौना नङा कुइसन मोनसे थांबाय नेक्स्ट कुइसन फैलायबाय सिगाङावहा प्रमोद बर'नि थाखाय ओरैबायदि मानसिफोरा जेसेबां जा जोंनि सनितपुरावहा बिनि मिटिं दावटिं मिटिं जा ओमफ्राय जोंनि बिथिं बिटिसि एरियायाव गासैयावबो मिटिं दावटिं जा गासैबो ज' फैयोमोन लैहोर फैयोमोन बिनि थाखाय बिनि मोजां गोदै रावहा नंगौना नङा दा बिखौ जोङो सापर्ट खालामनानै बियो गेदेर गोलाव जानाय जाखांबाय दा जाखांनायनि उनाव दायो मा खालामगासिनो इयो बर' हारिखौ सुख शान्तियाव लाबोगोन बर' हारिया जेसेबांखिनि बियो जेसेबां दिनालागै थैयालासिनो थायो बे दिनालागै बे समालागै बियो बर' हारिखौ सुख शान्तियावहा दोनगोन गोजोन लाबोगोन बर' हारिनि थाखाय होननानै बुंबोदोंना बुंबोआखैमोन मिटिं दावटिंआव डाइरेक्ट टु डाइरेक्ट बुंदों आं नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय मिथिबायना डाइरेक्ट टु डाइरेक्ट बुंदों आं नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय दा मा खालामगासिनो सुख शान्तियाव दोनगासिनो आरोना बर'फोरखौ इसिबां लासिं दिनैसिम जोंनि बर' हारिनि सारा गेदेर गोलावानो जुदि जोंनि बर' हारिखौ नायाब्ला सोर नायगोन देने डाइरेक्ट टु डाइरेक्ट बुंखायो आं जियानो जि जा दा जोंनि प्रमोद बर'आ गेदेर गोलाव जाबाय नङा होनबा गेदेर गोलाव जाहोनाया सोर जाहोदों बेखौ जोंनि बर' बिमा बिफा बर'नि जोहोलावजोफोर बिथांमोनासो आबै आबौमोनासो गेदेर गोलाव खालामदों बियो जोंनि बर'खौ शान्ति होगोन शान्तियाव दोनगोन होनना बुंदोंमोन बेबायदि शान्तियाव बे जिबायदि खोथाखौ बुंदो बेबायदि खोथाखौ इयो दिनैसिम प्रुभ खालामनायमोनबा बियो दिनैसिम रावजोंबो रायजानाय नङामोन रावजोंबो मुगैजानाय नङामोन रावजोंबो जेबो बुंजानाय नङामोन इयो मिथिबायना रायजोफोर नंगौना नङा खोथाया नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय नंगौना नङा जाहाथे दिनै जोंनि बर' हारियावहा सासे गिदिर मानसि दङ गेदेर मानसि थासे थानायावबो बेफोरबायदि जाथायखौ जों नुबाय थानो मोनोब्ला होमबा बियो गेदेर गोलाव मानसियानो नङा बेखौ गेदेर गोलाव होनना साननानै लानो हाया बियो सासे उदखारि बियो सासे मोजां मानसि नङा मोजां आखलनि मानसि नङा नंगौना नङा दिनै बेफोरबायदि नुनो गोनां जानानै फैनाय समानो नङामोन बेफोरबायदि नुनायनि समानो नङामोन बेफोरबायदि नुगोन होननाबो सानाखैमोन दिनै बहाबा हा दखल खालामनो थाङो दिनै बहाबा सोरनिबा न' सेफायो बहाबा ख्रिस्टानफोरनि गिर्जा मस्जिद सब सेफायो बेफोर मा जागासिनो जेनेबा मा खालामनो सानदों इयो साला बेफोरबायदिखौ नायबाय थानानै नुबाय थानानै मोनथिखाबाय थानानै जोंनि बर' हारिनि रायजो राजा नोंथांमोना मा सानदों बिनि सायावहा आंथ' सासे जाम्बासियान मानसि अब्लाबो आं बेफोरबायदि खोथाखौ दिनै बुंनो गोनां अबस्थायाव फैदो आरो आं बुंदो जादों जायाखै आं जेबो मिथिया नंगौ नङा आं जेबो साना आंनि खुगायाव मा फैदो बेखौ डाइरेक्ट बुंदों आं आरो आंनि साननायावहा एसे सानदों बेनिखायनो आं बेफोरबायदि भिडिअखौ लाबोदों बेफोरबायदि जाहाथे जोंनि बर' हारिनि गेजेराव जाबाय थानो हाथों नंगौना नङा रायजोफोर आं बेफोरबायदिखौ लुगैया थारमाने जोंनि बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि जाबाय थानायखौ नुबाय थायोब्ला दुखु मोनो जों दा शान्तियाव दङ बै जोंनि बर' बिमा बिफाफोरा दा बिथिं सोरबा होखारजादों सोरबा माबा मोनसे प्रब्लेम जादों बेफोरखौ जों नुबाय थायोब्ला जोंहा एसे बोरैबा मोनोना नंगौना नङा जों दा शान्तियाव दङ बिसोरो दुखुआव दङ होमबा बेखौ नायबाय थानानै सोरथो दुखु मोना जानो बेफोरबायदिखौ नुबाय थानानै सोरथो दुखु मोना जानो नंगौना नङा दे रायजो राजा नोंथांमोननि सायावसो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहर आं माबायदि भिडिअ लाबोनांगौ आरो आं माबायदि बुंनांगौ
गासैबो बुंजोबगोन आं नोंथांमोना जि बुंनो आं बेखौनो डाइरेक्ट बुंगोन जेबो टेनसन लाया आं गिया गिनो गोनांबो गैया गियाबो आं डाइरेक्ट बुंखागोन गाज्रिखौ गाज्रि नुदों गाज्रि बुंखागोन मोजांखौ मोजां नुदों मोजां बुंखागोन नंगौना नङा बेफोरबायदिखौ जाजाबाय थानो लुबैयाब्ला रायजो राजा नोंथांमोना सासे मोजां मानसि सायख'दो मिथिबायना आंनिफ्राय बुंनाय सासे मोजां मानसि सायख'दो बेफोरबायदिखौ जोंनि बर' हारियावहा दिनैसिम नुबाय थानो नाङामोन आरो बेफोरबायदिया जोंनि बर' हारियाव दिनैसिम बेबायदि जाबाय थानो नाङामोन आंनि साननायाव आरोना स' आदैमोन मादैमोन नोंथांमोनखौ आं बेखौनो बुङो जे नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला आंनि बुंनायखौ सैथो सानोब्ला राइट सानोब्ला नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब एन्ड लाइक कमेन्ट शेयार खालामना हो हाजासे हाजार नोंथांमोननि सायाव आं बेबायदिनो भिडिअ लाबोबाय थागोन आरो जाय मानसिया हेटार्स बेनि सायाव आं भिडिअ लाबोबाय थागोन आरो जोंनि बर' हारिनि थाखाय जाय मोजां खामानि मावदों जाय मोजां खामानि मावाखै बेफोरनि बागै आं गासैबो भिडिअ लानानै फैगोन नोंथांमोननिसिम स' बिदिब्ला आं बे भिडिअखौ बेसेयावनो फोजोबनोसै जय बर' हारिनि जय थ' नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन थेंक इउ फर वाचिं बाय बाय